गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसिफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर स्किप खालामालासिनो नायनो हादों लोगोफोर नोंथांमोना निस्सय दिनैनि भिडिअआव मा टपिकआव थांदो आरो लोगोसे नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखादो जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर दिनै जोंहा थांनाय समाव जोंहा कनजिताया ओरैबायदि माने भाइरेलबो जादोंमोन जेनेबा लन्थं जुगनि मोनसे मेथाइ फैदोंमोन बेयावबो बिराद माने गिदिर भाइरेल जानानै थांखांबाय बड'लेण्ड बुब्लि एबा बड'लेण्ड निउसफोराव माने होलायनाय जादोंमोन बिनि उनाव साननैसो थानानै दैदेनजोंबो माने एसे लिटिपिटि जानानै लोगोसे एलबाम बानायबाय रिल बानायबाय बिनि गेजेरावबो मोनसे ड्रप थाबाय गासैबो डलारनि थाखाय फैसा आर्निं खालामनो थाखाय बा फैसा आर्निं जायोब्ला न'खर सुंख'नो थाखाय एबा एसे माने सहाय जागोनो थाखाय मोनसे गावबा गाव मोनसे आइडि एबा माने फेसबुक बा इउटुबनि थ्रुयै माने गासिबो ससियेल मिडियाआव अनलाइनजों फैसा खामायनो एबा मोनसे गावबा गाव माने इउटुब चेनेल बा फेसबुक थायो नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेरावनो जोंहा नैबे दाखालि बावैसो माने एसे हौवा हिन्जाव गुनु गानाग जाबाय थादोंमोन दै बिसोरखौ जों ससियेल मिडियाआव नुखाजोबदो बेसेबांखि पपुलार जाथों बेसेबांखि माने फल'वार्स थादों जिखुनु बिसोरनि खिनाय जानाय थानाय गासैखौबो ए टु जेड जिखुनु भाइरेल भिडिअफोरा ससियेल मिडियाआव जमा फैयो आरो मानो होनोब्ला माने भिडिअ होनो कमि जायो जाय बायदि मानसिया माने जेसेबांखि माने फल'वार थागोन जेसेबांखि साबस्क्राइबार थागोन गावनि मोजां मोननाय जिखुनु फल'वारफोरा माने बिसोरनि थाबायनाय जानाय जिखुनु हाथाय हुनाय जिखुनु खिनाय हासुनायबो बिसोरनि थाखाय माने बिराद मैल'वान भिडिअ जायो बेनिखायनो फिसौ फिला माने जिखुनु भिडिअआनो बिसोरना माने बिराद भाइरेल जायो दिनैसिम आं नोंथांमोननो खोन्थागोन फुल भिडिअखौ नायनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना माने कमेन्ट सेक्सनाव लिरनानै आंनाव बिहरनो हागोन लोगोसेयै वाट्सएप नाम्बारखौ होनो हागोन बिनि गेजेराव माने आङो नोंथांमोननो फुल भिडिअखौ हरनो हागोन लोगोसे बे कनजितानि जिबायदि लेथ्रा भिडिअ नोंथांमोना ससे क्लिपखौ नायनो हागोन आं खोन्थानो हागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनदो आं नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आं नोंथांमोननो माने कमेन्ट खालामहरबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनो हागोन बिनि गेजेराव माने नोंथांमोना बे नाम्बाराव माने कलबो खालामनो हागोन लोगोसे आं नोंथांमोननो भिडिअखौ होनो हागोन बेफोरबायदि बारे बार माने आनलिगेल माने बेफोरबायदि खालामबाय थानायखौ जों माने सहायनो हाया नङा होमबा लोगोफोर दिनैसिम जोङो बर' हारिनि थाखाय मान सनमान जों माने हानि जाजोबगोन दिनैसिम कनजिताया मिलियन फल'वार्स दं मिलियन फल'वार्सफोरखौ गासैखौबो माने लासिसिं खालामनाय जादों जानो हागौ गावसोर हौवाजों नांलाय खमलाय खालामनानै हौवायाबो जेनेबा आपल'ड खालामनोबो हागौ लोगोसे गावनि हिन्जावनि प्राइभेट पार्टखौनो बा गावनि हिन्जावनि गाज्रि भिडिअखौ आपल'ड खालामना होनाय माने ससियेल मिडियाआव माने बिराद लासिंसिं खालामनाय बा गावसोरनि फल'वारफोरखौ माने ओरैबायदि जाम्बा खालामनाय फल'वारफोरखौ माने एकदम बोरमा बाहायनाय जादों माने दै ससियेल मिडियानि थाखाय बर' गामिनि थाखाय गावसोरनि बिदा फंबायनि थाखाय गावसोरनि बिबलांमोननि थाखाय गावसोरनि बिहाव बिखुनजोनि थाखाय माने ससियेल मिडियाआव बिराद लासिंसिं खालामना होनाय जादों माने लोगोफोर दै बेफोरबायदि जानाङा माने नोंसोरो माने ससियेल मिडियाआव माने जिखुनु माने प्राइभेट पार्टखौ माने देखायनो जुजिबाय थायो आं बेखौसो बुंदों नोंसोर हौवा हिन्जाव भिडिअ बानायदोंब्ला नोंसोर हौवा हिन्जाव भिडिअ बानायनानै डिलिट खालामफिनांगौ माबोरै बोरै लिक जानो मोनखो नङा होमबा लोगोफोर ना गावसो लोगोफोरनो हरदो गावनो लोगोफोरनो हरदोंबाथ' लिकबो जानो हागौ आं बेफोर मालायनि खोथाफोरखौ बारा मिथिया बेनिखायनो बारा बुंलायबाय थानोबो लाजिसो मोनो बेनिखायनो माने आङो ससे क्लिप भिडिअखौ होनाय जाबाय लोगोफोर सोरबाफोर आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे आरो सोरबा फुल भिडिअ नायनो गोसो दंबा कमेन्ट खालाम कनजितानि बे फुल भिडिअखौ आं नोंथांमोननो होना होगोन बे ससे भिडिअखौ आं होनायखौ आं एसे ब्लार खालामना होबाय लोगोफोर नङाबा इउटुबाव एसे गाइडलाइन नाङो बेनिखायनो माने आं दिनैनि भिडिअ बारा जालांबाय थादों नङाबा लोगोफोर दा सिगांबोथ' बेफोरबायदिनो माने निउसफोराव नुलांनाय होनाय बिरादथ' गासैबो लासिंसिं जादों लोगोसे हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय लासिंसिं जादों बेनिखायनो माने बेफोरबायदिखौ माने एक्सन लानांगौ आरो लोगोसे गामियारि संसार जाखानाय हिसाबै रायजो राजाफोरा एसे माने जुरिमाना खालामनांगौ लोगोसे एसे एला बुजायला खालामनानै दोननांगौ आरो ना लोगोफोर बेफोरबायदि माने बाराद्राय बारा जालांबाय मानो होनोब्ला जोंना इयुननि जिखुनु थासारि उन्दै गथ'फ्राबो जिबायदि माने गाज्रि जालांनो हमगासिनो दं आजिखालिनि दिनाव 15-16 बोसोर जानाय गथ'फोरा ओरैबायदि देहा गरमखा नङा होमबा लोगोफोर बिसोरनि गेजेराव बेफोरखौ माने जों एक्सन लानो हायाब्ला माने समाजनि थाखाय बा जोंनि फिसालाफोरनि थाखाय माने एसे माने गाज्रि जागोन आजिखालिनि दिनाव 15-16 बोसोरनि गथ'फोरासो बांसिन फेसबुक नायो लोगोसे इउटुब नायो बेफोरबायदिथ' आजिखालिनि दिनाव फल'वारबो जानो हागौ बेनि गेजेराव माने बेफोरबायदि भिडिअफ्रा माने लिक जायोब्ला माने एक्सन लानो हायाब्ला माने उन्दै गथ'फोर जिखुनु हिन्जावसाफोरानो माने बांसिनानो गाज्रि जालांनो हमगोन आरो लोगोफोर बेनिखायनो बेफोरबायदिखौ माने थाबैनो एक्सन लानाया आंनि थाखाय मोजां आरो भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै लोगोफोर सोरबा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों